र' बेटा सौनानै सौफ्लेजोबनो आं एसे प्रेक्टिस खालामना लाखानि र' बेटा गवालै बिसोरो आंजों गवा बेटाफोरा र' गवा इया dose jiरायथ'नांसिगोनलै मेंबाय माथो साला बेटा एथ' गोबावनि उनाव आलासि जानो थांबाय आबैमोनाव बेखौनो जेखौनो लांजाबाय गवालै आंजों नोंसिनि दादागिरिखौ नागिरनानै बेजों हाब्लानानै संख्रि फोनो हायाबा आंनि मुङाबो बेमा नङा र' एसे भिटामिनखौ लोंग्रोना लागोन आं गोखैथार माथो दासो देहाखौ थाजिम मोनदों साला मोनांसिलै जाबायलै दिनै मोनांसै ओइ र' माला फैदों नोंलाय? आं नोंसिनि बसजोंसो मोनसे गोनां खोथा रायलायनो फैदोंमोन लोगो हमनो हागोन ना? औ हागोन थ' गोजौआव फै माला फैदों नोंलाय? नै बस नोंखौ मोनफैदों अ नोंसो मा नांगौ आंखौलाय आं मोनसे खिथेर लानोसो फैदोंमोन मा आजलाय माने खिथेर नोंजों नङा बस बैसोरजोंसो बेनिखायनो नोंनि मदद लानो फैदों सोर बैसोर बेलाय? आं सानसेखालि बोरैमाखा गामियाव आलासि जानो थांदोंमोन आबैमोनाव बै सानखालि माखासे गुन्दाफ्रा अ बिदि जादों जागोन दे नों थांनो हासिगौ बस आं नोंसोरनि थालांनानै फैखाबायमोन बेखौ गायला नोंथां होमबा बस बेखौ हाजार गोथाव नाम दिखोनोसै नामा? थिगानो नै फै थेमोन ओरै फै औ मा बस आं दाउ लकेल मासे नागिरनानै जायखौ जाहोफै एसे फुंनायनि जागोन दे फाग्ला फाग्ला हा 10 बाजिलायबाय माथो दानो जानाय नंलालै सिखारनांसिगोन फाग्ला सिखारथ' हाब बस दा सिखारदों नामा 10 बाजिलायबाय सिं मा खबर मोजां बस
ओमफ्राय बस मानो दा सिखारदों नोंलाय माथो फुंनि बाजियावनो सिखारनानै थालिर बिफां जनानै एक्सारसाइस खालामजायो नोंलाय माबालै जोंनि न'नि मानसिया आबै मोनाव आलासि जाहैनानै दङ दा फैयाखै आं हारसिंसो दं माबालै बे जलिनिफ्राय दाउ बयलार रेजेक खर' बिदिनो आथिं वेन सपआव बियार गंब्रै लाना फैनानै बे मासुमनानै आंजों लोंफैदों जोङो हरनि 2टासिम मासुमनायाबा दाबो सिखारनो हायाखै ओंखाम जालायाखै जोङो गावसोरल' आंहालाय मा गावसोरल' आंखौबा लेंहरलाया नोंखौ गोजानखाय लेंहरासैलै आरो माथो नोंखौ बिमाया नागिरबाय थायोनो लासिं सिंनो रुमालाय माथो खिफि खिफा मोनामजोबो जिरायावनो थांसै मासुला दा थोरसि सारायफ्रा सुनानै दोन जों खामानियाव थांसै दिनै खामानिखौ एसे मोजाङै मावनांगौ जागोन दे लेंहरजोबदो गासिबो लकेसनाव जागोन बस आदा मेरो अबाव नायनानै थाबायदों नोंलाय सौथु गुलायनाय औ बस अबाव नायनानै थाबायनाय नोंलाय नुवाखै अन्थाइआ बेसे गिदिर सोर दोनथेलाबायो मानसिफ्रासो सौदावलाबायो आंखायसो दुखु मोनासै सोरबा सिख्लाफोर सौदावनानै गोग्लैबा जोबोर लासिंसिं जासिगौमोन ओमफ्राय बबेनिफ्राय फैसालि बिलाइ सोरथो जाखो बिजनिनिफ्राय फैदों आदा बियो आलासि बिनानाव जायो मादैनि फिसाजो गुवाहाटियाव बिए फरायगासिनो दं गरम बन्द मोननायखाय आलासि जाफैदों ए माबालै फैसालि माथो नोंना नाम्बारा फुरानाया जाला सम फन हरबाबो माथो नाङानो गोदान लाबाय नामा औ गोदान लाबाय नोंलाय माथो आंखौ मेरला लोगो मोनो दिनैसो सोंनो रोंबाय है बावफ्राङोना सोंनो हरदोब्रा दे ला मबाइला हरलाय नोंनो थुनानै हरदो दे जाबाय दे होनबालाय थांसै नामा आदा दे थांदो दे सफैजोब्बाय ना गासिबो जायखिजाया मिसना दिनै एसे गिदिर मावनांगोन मिन्थिबाय आरो मोनायाव गोगोम पार्टि खालामनांगोन आरो आं 500 रां बारा होगोन वाह नंगौ नामा मानोब्रा बस माथो एथ' खुसि नुदों मिनिस्लुनो मा जादों मानो खुसि बस हे नोंबाजै गोदान मोनबाय दिनैनिफ्राय बिनिनो खुसि नंगौ नामा माबायदि लाइफ फट'फोर दङ नायनो बस थैनो बायदि बबाय सयथिबो है जेबो नंला दे दा फैसालिनाव वाट्सआपआव बिहरनोसै आं जिखिजाया लकेसनखौ एसे चेन्ज खालामनांसिगोन
Oh, बावदोंसो नोंसोर गासिबो मार्क्स लाबोजोबदोंना? लाबोदों बस बस आं बावबायना होद बोरमा साग्ला आं मैयानो गासिबो बुंजोबखादोंमोन ना नों जे आं मा खालामबावनांगौ दा फालि दंना गैया फालिखौनो ला नङाब्ला सोरबा सोरबा लकआव थांनांगोनबो सासेनि थाखायनो थांसै बेखौ सिनायदों नोंसोर उनाव गाखोनायखौ दाख्लैनिया अन्थाइ लाना खुबैग्राया औ हा बेलेग देलायदोंलै खालि खाव खालायनाय गुन्दा लेदार बायदि नुलायदों माथो जाखो दिनै माथो रावबो फैया दाख्लै बायदि सासे लरग'आव फैबावोन जासै ने बस बस बैसोर सानैखौनो टारगेट लानोसै नामा माथो मना लालायदों थोद बुरबक बिदि बुरि बुरिखौ हामगौ नामा बुरबक सावहोजानो लुबैदों नालेंखर गैथारा माथो नोंनाव एसेबो सिगांफ्रा थान्दा सोमसै Jangan bos. थांफादो नोंबो थाब फै Oh deh bos. Maksud ada? Ang bergundang sama bos. Hei, ikut dong lah. Lah bukan sama. Aku mana? Lah tuh kudu. Loh, Kerja. Ya. Sampai itu. Oh, bergundang saya sih. Oh, boleh sini sih. Oh, duduk. Ya. Kamu. Mau cek ke? Ini juga. Di sini gitu ya. Nih, cari. Nih, cari bos. Sampramnya dulu bos, makan cuma dulu. Hết bữa sụp, thì có một gia đình ra. Làm một tí, nào. Nó mới chưa vào đây. Mà cũng không này là không một cái xong mà xong. Đi đi một đứa đi. Giúp. Nhé hả lại. Đúng đâu ạ. Một ngồi giúp nào. Eh, selesai. Udah berapa jam itu? Udah selesai dong lại. Chúng biết số này à? dan emak kamna udah ke Nggak lah bây anh muốn thằng chơi. Đừng có xin nào em chơi. sini belai bisu jawab zara agla jeng kuna kini su gunda lana fitting be Đừng có xin lên nâng thằng đứa lo. Anh mình biết có xe có được mượn. Ai đó chưa vào nó bộ đứng sang mình cô. den balai ang thangsi Oh, moncik ada boleh kalam dulu. mak khai berai Dengar aku nggak sapla dulu, kalau kau berbeda. Nggak hakai na. Nak lebih lockdown now. Jadi kalam na polis berdeng bar bodoh nengah. oh khai gai dia bikun kalau siang Ada mama rela dengan si kana sung deh. Baisan sung gue punya ni plan lari kan aku. jagan deh ang thangsi ba Kintu budil bos, bisu nugalan ho kesana go. Ang beko sekolah le party jale di kumai ciru. Masih lapor. Balik lah orang lain. Cukup barang lima sampai juga boleh.
औलै बेखौथ' लेंग्रा बायदि नुवाखैलै नुवाखै जाखानाय बायदिसो नुवाखै नङालै बेथ' खरा भाइरासानाव थालांनायसो खोमा जानाय नङा लाबो सियारा गोजान गोजानाव गोजान थांनांगोन 1 मिटारजों 1 मिटार गोजानाव जिरायदि ओमफ्राय नम्बरखौथ' कर'ना भाइरासआव थालांनाय बियो जायखिया गिदिर बस बिसोरखौ नुबानो खोनाबाय आं नोंनि खोथाखौ खम बेसेयाव खोथा बुंलाय आं हाबिं नामा आं ब्रेन गैया नामा सरि बस आंबा मानि टेनसन ओरैनो आंनि गोसोआ गोबां दं मिथिगौ सार अबाव थांनो लोगो मोनबाय लोगो बस दे गोरोन्थि जाबाय बस नोंनिया बेग मोनसे गोमानायखौनो जायखिया बस सिगां हरले मादे पेकेटसे सिगारेट गंबेसे नांगौ पेकेटसे हरदो मादे बस थांजासिगौमोन नामाथाय mati saya pra wah apa bos aduh mau apa ya बस बाथ्राया बेलेग जाबायना मा जाखो